आं मानसियानो सुनिमाल खेवादे जायनो आंनि खाथियाव थायो आंनिफ्राय गोजान जालाङो मानसियानो आंनि साव गोनांसै खोमा आंनि जिउआव खुसि फैब्लाबो सिगां बायदिल'सो जाना थायो मानो सोर बुंदों बेबि नोंबोथ' आंनि गोजान जालांबायना बे नायोब्लाथ' आं नोंनि खाथियावनो दङ ना माथो बुंबावनो आंनि जोबथा समखौबो आं नेनानै थासै हामालै बेबायदि बुंनो गुबुना जायखि होना मानो थेवबोथ' आं नोंजों दंना गोजोनबाय दा गोजोनबाय आंनि आबाखौबो मन'बाय हो आंनि आबौखौबो मन'बाय मानसि मन'यो नोङो सुनिसो नोङो हाबाब खाफाल मा बायदि सुनिखौ न'आव लाबोफ्लांखो आबै बेफोरबायदि दाबुंखौ जोंनिनो गोरोन्थि जों सिनायनो रोङाखैमोन ना नाथाय दा बुजिबाय जोङो गोदो बेखायनोसो बयबो नोंखौ सुनि बुंखायोमोन आरोथ' गावनि असे बिमा बिफाखौबो मन'लांजोब्बाय एबार सोरनि बारि आंनि गोथैसालि बानायसिगोन